हाय फ्रेन्ड्स, गिबियावनो नोंथांमोनखौ बर' ट्रेक हेल्थ इउटुब चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दायो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों माबायदिहाय PM किसान सम्मान निधि योजनानि 9 इनस्टलमेन्ट फैसाया हाबदोंना हाबाखै चेक खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामलां आरो बेल आइकनआव थुनानै होलां, जाहाथे गोदान टेकनिकेल भिडिअफोर आपल'ड होयोब्ला नोंथाङा एसे सिगां मोनहैग्रोयो। फै बिदिब्ला भिडिअखौ आवगायलांनोसै। जिखुनु ब्राउजिंआ मोनसे खुलिना लादो। बेवहाय सार्च खालामनोसै आङो pmkisan.gov.in jadi स्टेटासआव थुना होदो। बिनि उनावहाय बेबायदि पेज खुलिगोन, बेखौ जुम खालामना लादो आरामनो। नोंथाङा बेवहाय आधार कार्डजों नायनो हायो आरो एकाउन्ट नाम्बारजों नायनो हायो आरो मबाइल नाम्बारजों नायनो हायो। दायो आं एकाउन्ट नाम्बारजों नायनोसै। बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ थुना होनोसै। बेनिफ्राय नैबे गेट डाटायाव थुना होदो। गासैबो डिटेल्सआनो दंजोबो, नोंथांमोना जुम खालामना नायदो।